गिबियावनो गासै ब्रह्म गियान नायगिरि आइ आफा गासै ब्रह्म भक्त आइ बाबामोनखौ जोंनि ब्रह्म गियान इउटुब चेनेल आरो फेसबुक पेज निफ्राय जोंनि ब्रह्म गियाननिफ्राय आरो फिन खनसेबाव नोंथांमोनखौ आइ बाबामोनखौ खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरबाय। बे समाव दङ आङो जोंनि मिरु दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि नेहाथारि मानिनां सिबिजाथाव रबिराम बसुमतारी आफाखौ जोंनि ब्रह्म गियाननिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरबाय। बे समाव जोङो मिथिना लानो नाजागोन जिहेतु दिनै ब्रह्म धोरोमनिल' नङा गासै हिन्दु धोरोमनिनो मोनसे फोरबो महालया फोरबो। दा बिनि सायाव जों स्पेसियेलि मोनसे सावरायनो थाखाय आखायाव लादों। बे समाव आं बाबानियाव सोंनो नाजागोन दे दिनै जोंनि ब्रह्म धोरोमा मानि थाखाय नैबे महालया फोरबोखौ गुबै फोरबो हिसाबै फालिनाय जायो बिनि सायाव बाबाखौ खेंफोरथि होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। दे खुलुमनाय थाबाय। बेनो जाहैबाय जोंनि जिहेतुके बे धोरोमा बैदिक धोरोमजों सोलियो। ओमफ्राय बे बैदिक खान्थिनि बादिबा जोङो बे बिश्व मुलुगा सृष्टि जानायजों लोगोसे बेखौ आरो बेजों लोगोसे जिब जिबिबो सृष्टि जाफायो। बे जिब जिबि सृष्टि जानाय लोगोसे दिनै बे जिब जिबिया माखौ सिबिनानै गावनि न'खर संसारखौ दानानै इसोर सिबिनानै रायजोखौ खुङो बा संसारखौ खुङो। थिग बेखौ लानानैनो दिनै बे मुलुगखौ सृष्टि खालामनायजों लोगोसे बे जि आथोमब्रै जिब जिबिखौ सृष्टि खालामदों बे आथोमब्रै जिब जिबिया दिनैनि बा बे सृष्टि जाजेननायनिफ्रायनो बे मुलुगाव माने थैलाय उजिलाय जाबाय थादों। दा बे थैलाय उजिलाय जानायाव जोंनि जिथुनिखि उपरि पुरुष बे जोंनि गिबिनि जायबा बेयाव जोनोम जाजेननाय बिसोरो मुलुगनिफ्राय बिसोर जायथा जालांबाय। दा बिसोरनि थाखायनो जों बे जे जों थांना थानायफ्रा दिनैनि सानाव जों बिसोरनि सायाव जोङो बिसोरनि मुक्तिनि थाखाय बिसोरो गोजोननानै इसोरजों जाहाथे गोबाजायो बिनि थाखाय जोङो बिसोरनि माबाखौ जों श्रद्धा तर्पन खालामो। बेनो जाबाय मुल बैदिक खान्थिनि मुल उद्देश्य बे थांखिया थायो आरो। दा बे हिसाबै दिनै बेखौ जोंनि बे भारतबर्षआव हिन्दु धर्मआवनो बेखौ माने फालियो। आरो बिनि अनगायैबो जोंनि नैबे जिथुनिखि बैदिक खान्थिखौ फालिग्रा जिथुनिखि ब्रह्म धर्म बे ब्रह्म धर्मआ बेखौ बांसिनै माने बेखौ बुङो महालया पार्बन श्राद्ध हिसाबै श्रद्धा जानायनि थाखाय बेखौ माने फालिनाय जायो आरो मा। बेजों जाहाथे बै रुंसारि जालांनाय जिब जिबिफोरनि जिथुनिखि बंस परियाल बिसोरो जाहाथे मुक्तिनि लामाखौ मोननो हायो आरो नैबेनि थाखायनो फालिनाय जायो। बेयाव जों नुनो मोनो ब्रह्मआ मोनसे जैग'नि खान्थिजों जैग' होनानै इसोरखौ सिबियो। बेयाव जैग'नि गेजेरजों जोंहा मा मा मुलाम्फा जायो बिनि सायावबो फोरमायनो। जैग'नि गेजेरजोंब्ला बेनो जाहैबाय जैग'आ जिबिखौ सृष्टि खालामनायजों लोगोसेनो परम ब्रह्मआ जैग'खौबो मानसि सुबुंनि थाखाय सृष्टि खालामना होफादों। दा बेवहाय बे सृष्टि खालामनायनि थांखियानो जाहैबाय जे मानसिया जोनोम जानायजों लोगोसे माखौ सिबिनोब्ला गावसोर थांना थानायनि राहाखौ मोननो हागोन थिग बेबादिखौ साननानै परम ब्रह्मआनो नैबे जैग'नि खान्थिखौ सृष्टि खालामना होदों। बेवहाय संस्कृत सुलुगाव ओरैबायदि बुंनाय दं सहजज्ञा प्रजा सृष्टा प्रजा पुरुबास प्रजापति अनेन प्रसव बिश धर्म कामधुक होनना बुंदों। बे जिबखौ सृष्टि खालामनायजों लोगोसे बे जिबिफोरा बे जैग' खान्थिजोंनो इसोरखौ सिबिनानै गावसोरनि थांना थानायनि राहाखौ बिदिनो मोननो हागोन होननानै परम ब्रह्मखौबो सृष्टि खालामनानै लोगोसे दा बेखायनो बे खान्थिखौनो लानानै जोंनि ब्रह्म धर्म सिबियारि आइ आफामोना जों बेखौनो मानिनानै सोलिबाय थादों। आरो बेजोंनो जोङो माखासे जोंहा स्पिरिचुवेल माखासे माबा दङ आध्यात्मिक माने गियान होनायनि माबा दङ बेजोंसो बे जैग'जोंसो आध्यात्मिक गियानखौ मोननो हायो आरो। बे आध्यात्मिक गियानानो जाहैबाय जेरैबायदियै जोङो
जग्यनि खान्थियाव लिरनाय दंखायो जे इसोरनि गोजोननाय आरो गावनि गोरबोखौ फोथारनो थाखायनो जग्याहुतिनि खान्थि दङ शास्त्रआव होननानै बुंदों। आरो बे जग्याहुतिया बायदि रोखोमनि जायो। जोंनि थाबायनाय एंबायनाय जानाय लोंनाय बायदिसिना मावनाय खामानिफ्राबो जग्याहुति। नाथाय बियो असे नङा आरो जायबा जग्याहुतिखौ होयो जों जेरै मिलौहाब मोदोमफ्रु गोथाव गोदै मुवा लानानै जों इसोरनि खुगायाव जों आहुतिखौ होयो। अब्ला बेनो जाबाय गाहाय जग्य। आरो बे जग्यजों मा जायो? बे जग्यखौ होयोब्ला बिगिनिया खारो, सुख प्राप्ति जायो, दुखुआ जायखालाङो आरो बे जग्यजोंनो बे जग्यनि उखुन्दैया अख्रां मुलुगाव थांनानै बेयो जोमैजों लोगो लाहैनानै जोमैखौ सोदांनानै मोजां अखा हायो। आरो बेजोंनो बे अखा हानायजोंनो बिनिफ्राय दंफां लाइफाङा मोजां जानानै फिथाइ मोजां थायो आरो बेखौ जानानै जिबिया पालित जायो। दा बेवहाय जोङो माने असेयै जोङो जिबिनो जोङो दौनो हायाब्लाबो जोङो बै जग्यनि माध्यमजों जों जिबिखौ खांहरनो हायो बा जिबिनो जाहोनो हायो आरो। ओंखायनो जग्यखौ होनो जिबि पालनर अर्थे जग्य। जिबखौ पालित खालामनो थाखायसो जग्य। जग्याहुतिजोंसो जिबिखौ खांबाय आरो गावबोथ' खांजानांगौ जाहैयो नङा होमबा? गावाबोथ' मोजां जानांगोन। बेखायनो गावखौ मोजां जानोब्ला जोंनियाव गुरुफ्रा जोंनो बोसोन होनाय दङ। सारि अंगबानिफोर खामानिखौ मावनांगौ। अब्ला माने गोरबोआ बै बुंनाय बादिनो गोरबोखौ माने माबानो हायो, सोदांना लानो हायो आरो। बेनो जाहैबाय सारि अंगबानिया जाबाय गिबियाव जों जग्य होबाय। जग्य होनाय इसोरनि गोजोननाय हाबाखौ मावबाय। मावखांनायनि उनाव जोङो मा खालामो? जप प्रानायाम खालामबाय। प्रानायामा ओरैबायदि माने दरखारि बुस्थु आरो प्रानायामा। जों जेरैजे साह प्रसादखौ जोङो लाबाय थाखाया होमबा जों जबाय थानायावनो जों बेसेबां लांदों जों गावखौनो थाल थाया। थिग बेबायदिनो जोंनि कर्मआबो बे साह प्रसाद बायदिनो जाबाय थानांगौ होनना बुंबाय थादों। ना नित्य माबाया इसोरनि गोजोननाय हाबाया मावलांबाय थानांगौ आरो ओमफ्राय बेखौ हमथानानै मोनथाम बुस्थु दङ बेवहाय पुरक, रेचक आरो कुम्भ। बेखौ खालामनांगौ। बेखौ खालामखांनानै बेखौ खालामनाय समावनो जोङो आगोबावसो ध्यान धारना खालामनो गोनां जायो। बेखौ ध्यानाव लाबोनानै जोङो बे गावनि नैबे ब्रह्मरन्ध्रआव स्थान होनांगौ। बेखौ लाबोनानै जाय बेखौ जों सिबियो बे सिबिग्रा परम ब्रह्मखौ जों बेवहाय लाबोनांगौ, बोना लाबोनांगौ आरो। गिबि माबा अबस्थायावथ' जोङो बेखौ हथात खरि लाबोनो हाया। मानो होनबा जोंनि गोसोआ जाबाय खारबाय बायो। अक्षरुपि मन होनना बुंदों। गराय बादि खारो आरो। जोंनि गोसोआव मानसिनि गोसोआ गराय बादि खारो। नोङो लाबोनानै ध्यानाव जिरायबाय थाबा सिगाङावनो नायब्लाबो नोङो बे दल' थाया। बे खालामनानै न'सो हाबहैगोन बे। बबावबा थांगोन बे, टाउनाव बेरायहैगोन बे। बिदिनो बेखौ हमना लाबोनानै फज'बाय थानांगौ होनना बुंदों आरो। बारम्बार सिखारबाय थाबा हमना लाबोदो, फज'दो, हमना लाबोदो। बिदिनो बेखौ बक खालामनानै बे बक जाबासो जोंनि इन्द्रफोरा बक जागोन। जोंनि इन्द्रफोरासो माने बिजोंसो मानिगोन आरो। बेखायनो बेखौ मा होनदों? बे गोसोखौ मन माने हारसा रावाव बुङो मन देह रजा। गोसोआनो देहानि राजा होननाय। बे गासै इन्द्रफोरखौ गोसोआसो सालायो। बे गोसोआसो सालायजोबो आरो। ओंखायनो बै गोसोखौ हमथानो हायोब्लानो अब्ला बै प्रानायाम जग प्रानायाम खालामबा गोसोआ जिजों जायो। जिजों जायोबा मा जायो? जोंनि बै चित्त माने गोरबोआ गोथार जागोन। गोरबो गोथार जाब्ला अहंखारफोरा जोंहा जोबगोन आरो मा। दा मोनब्रै मोनसे माबा जायो बेयाव मन, बुद्धि, चित्त, अहंखार। गोसो, बुद्धि, चित्त, अहंखारा जों बै जग्यनि गेजेरजों जग्यखौ आहुति होखांनायनि उनाव जोङो जुदि बै सारि अंगबानि खामानिखौ मावो बे होमबा जोंनि माने गोरबोआ होमबासो गोथार जागोन आरो। गोरबो गोथार जाब्ला मा जागोन? जेलानाखि जोंहा गोसोआ मोजां जाबाय, बुद्धिया मोजां ओंखारबाय। बुद्धि मोजां ओंखारबा मा जाबाय? माबाया अहंखारा खारबाय। अहंखार खारोब्ला होमबाना जोंना जेबो थाला। होमबा जों सबखौबो त्याग खालामनो हानाय माबाया फैसिगोन आरो मा। अहंखार थायोबानो हाया। अननायफ्राबो फैसिगोन, समान जासिगोन आरो। दा बेखौ खालामनो थाखाय जोङो बै माबाखौ सारि अंगबानिखौ मावनांगौ प्रानायामजों लोगोसे आरो। बेखौ मावखांनायनि उनाव बे अंगबानियानो जाहैबाय मा? बिनिफ्राय अखण्ड भाबे उपासना जोङो बेखौ खोन्दो गैयाजासे इसोरखौ खुलुमबाय थानांगौ आरो बेजोंनो मा जायो? जोंनि गोरबोआ गोथार जागोन। आरो बे गोरबोआ बेखौ होनदों मन, बुद्धि, चित्त, अहंखारा बे जोंनि गोरबोआवनो थायो। बे गोरबोखौ जेरै लिरस्रांनानै साफा खालामगोन इसोरा होमबासो बहायो बेयाव परमात्माखौ फज'नो हागोन। परमात्मा फज'ब्ला बेवहाय मा जागोन? गोथार जागोन। गोथार जाबा जों मा फिथाइ मोनगोन? बिनिफ्राय मोनब्रै फिथाइखौ मोनगोन जोङो। बे जाबाय धर्म, अर्थ, काम, मोक्ष।
धोरोम जागोन जोंहा धोरोम जग्य होबोला धोरोम जागोन धोरोम मानसिखौ जागोन। अननो रोङोब्लानो धोरोम जाबाय धोरोम जाबाय जिबिखौ अननो रोङोबानो धोरोम धोरोम जाबाय जाबाय बिनि उनाव नोङो बे धोरोमजों लोगोसे नोङो मा जागोन अर्थ नोंहा जागोन औ नोङो मानसि मोजां जाखांबा नोङो खामायनायाव नों खामानि भेजाल दामानियाव जालिया भेजाल जाला भेजाल जायाबा नोंहा अर्थ'आ नों खामायनो हाबाय नों फैनो हाबाय हाबाय इसोरखौ सिबिबाय थाबाय नों इसोरनि गोजोननाय हाबाबो मावबाय थाखा फैसाबो खामायबाय खामायबाय आरो थाखा फैसा नङाबाथ' इसोर सिबिनायबो जाया थाखा फैसा नांगौ इसोर सिबिनो ओमफ्राय बे अर्थ'जों लोगोसे मा जागोन नोंहा जुदि गोसोआ गोरबोआ गोथार जालांब्ला नोङो मा जागोन काम माने संसार बे संसाराव मा जागोन नोंनि गथ' गथाय खांनाया जोंनि इयुन जोलैया मोजाङाव फैगोन मोजाङाव लाबोगोन माने मानसि मोजां खालामनो नाजागोन मानसि मोजां जागोन गोरबो गोथार जाबाय बिनि उनाव नोंनि बे मा बुद्धिया मोजां जाबाय अहंखारफ्रा जोबस्रांबायमोन होमबा सयरिपुखौ जों दमन खालामनो हाबाय जेरैबायदि सयरिपुआ जोंनिया मा जायो काम क्रुर लभ मद मात्सर्य सयथा रिपु दं जोंनाव बे बिराद गाज्रि रिपु आरो बे इन्द्रिय आरो बे इन्द्रियफ्रा बिराद गाज्रि जेरै क्रुरा थानांगौ मानसिफ्रा बयबो बुङो जे नोङो क्रुरखौ माने गार रागाखौ जोंनो नाङा होनना बुङो खिन्थु रागाखौ जोङोब्लाबो जायालाय बेखौ हिमितसो खालामनांगौ माने बेखौ दबथायनांगौसो नों माबा क्रुरखौ दबथायबाय रागाखौ दबथायनांगौसो रागखौ गारद्रायनो थिनाखै हमना ला नों दाहोना लाबाय सासे नङा होमबा बे दाहोनाखौ नोङो अननानै सानफ्रोमबो थिनबाय थाबा मावालासेनो जुदि दुब्लियाव उन्दुना थायोब्ला नों बेखौथ' एसेबाबो रायनांगोन बे रायनाया जाबाय कृत्रिम असे नङा आरो बेखौ रागा जोंफ्लानानै रायफ्लाबाय मानो नोंहा खामानि जानांगोन मानो होनबा नोंनोबो होलांनांगोन लांनांगोन दा बे हिसाबै बेखौथ' रागा जोंनोबा बुंनांगोन ना ओमफ्राय लासैनो बानजायनांगौ आरो अब्लासो माने बेनो जाबाय रागाखौ दबथायनाय खिन्थु गारथारनाङा गारथारबाथ' नोङो जानाय नङा ना गारथारबाथ' हानाय नङा नों सालायनो माबोरै बेखायनो परमहंसआ होनदों फ करिय दंखन करिय ना जिबु बादि फस खालाम बेखौ नों हरनाङा आरो मा धंस खालामनाङा खहा खालामना लानाङा गासिबो रागा जां माने कृत्रिम रागा जोंबाय आरो नों खिन्थु बेखौ असेखौ नों दाबाय बेबायदिखौ बुंदों बे जोंनि धोरोमा बेफोरबायदि गियानखौनो माने फोसावो आरो बेफोरखौनो जोंबो दासिमबो फोसावनो लाबाय थादों आरो बेनो जोंनि असे जग्यनि खान्थियानो बेनि असे आरो मा जोंनिया जे जोङो खोनानो मोनदों जैग'नि खान्थिजों सारिमुथि जिउ जिबिनि मोजां जायो जे दिनैनि बे महालया फोरबोआवबो जों खोनादों जे महालया सारिमुथि जिउ जिबिनि थाखाय मोजां गोजोन हास्थायनानै दिनै जैग'खौ अखन्द जैग' होदों बे सारिमुथि जिबिनि माबायदि बिजिरथाय दङ सारिमुथि जिबिया माबायदि बुजिगोन जे सारिमुथि बोरै मा जिबि बे सारिमुथि माने जोंनि बर' रावआव आथुमब्रै मुथाथाम बे जाबाय उरन बुरन गजान भ्रमन बिरबायनायखौबो नों जाहोनो हाया नों खाथियावथ' फैया नालाय आरो बा बुरन दै सिङाव थानायखौथ' नों जाहोनो हाया गजन बे गजन जिबाथ' जोंनि खाथि खालानि दिदोमै रज'ना दंबाय थायो बिसोरबो माने गावसोरनो माबानानै जायो नङा होमबा दिदोमै थानानै आहारखौ बिसोरो ग्रहन खालामो बे दिदोमै थानायखौबो जाहोनोब्ला नोङो बे जग्यनि खान्थिजोंसो नों बेखौ जाहोनो हागोन नामा बे जग्य होनायजों बिनि उखुन्दैयासो थांनानै बे जोमैजों दहाय आं बुंलांदों बे जोमैजों माबा जानानै गोरोबहैनानै मोजां अखा हाबाय दंफां लाइफाङा मोजां जाबाय गांसो मोजां रज'बाय मोसौ मोसाया मोजां मोनजाबाय बेजोंनो थांना थाबाय नङा होमबा मोजां जाबाय बे हिसाबै बिसोरखौ फोथांनो थाखाय जों बे जग्यनि खान्थिखौ मावनायावसो बिसोरो बेखौ मोनजायो जों बिदिसो जिबिखौ पालित जायो पालन खालामनो हायो आरो ओरैनो नोङो न'खराव दाउ फिसिबाय बिनि जेनेबा नों आदारखौ होबाय बे न'खरनि घरुवा जाबाय घरसिया जाबाय आरो बे खिन्थु बै बाहेरनि बिरबायनायफोरखौ नोङो जाहोनो हालाना बेखौ नों बिनि गेजेरजोंसो नों जाहोनो हायो आथुमब्रै जिबिया बेजोंनो पालित जायो बेयाव आथुमब्रै जिउ जिबि होनदों बेयाव आथुमब्रैया बबेया आथुमब्रै जिउ जिबिया जाहैबाय मा दा उरन जिबा जाबाय बिरबायनाय बे बिरबायनानै जायो दाउ ओमफ्राय बुरन दै सिङाव थानाय दै सिङावथ' माथो खासेव थायो घरियाल थायो ना थायो जिबौआबो दै सिङाव थायो एम्बुआबो दै सिङाव थायो बिसोरो उभय प्रानिबो जायो आरो बिसोर उभयसर बोरियावबो थायो दैयावबो थायो दा बिसोरबो माने बुरन जिब बिसोरबो जोंजोंनो लोगोसे सृष्टि जाफानाय बेनिफ्राय जाबाय गजन जिब गजन माने बे हा बेरगावनानै रज'नाय हा बेरगावनानै रज'नाया दंफां लाइफां बिसोरबो जोंनि बिदा फंबाय बिसोरबो जोंजोंनो फैफानाय सासे इसोरनि फिसा जोङो साब्रै फैदों
बेखौनो आथुमब्रै होनना बुङो जों साब्रैल' फैदों औ बे साब्रै फैनाया मोनथार लामाजोंसो फैदों सोरबा ओमफ्राय मोनसेया जाबाय बिरबायनाया जाबाय दाउदैजों फैदों बे दाउदैनिफ्राय जोनोम जायो दाउआल'सो दाउदैनिफ्राय जोनोम जायानो थिथिखालायाबो दाउदै दैयो बे गोरेलाबो दाउदै दैयो जिबौआबो दाउदै दैयो नाबो दाउदै दैया होमबा बे दाउदैनिफ्राय जोनोम जायो बे मोनसेया बिदैनि महरै सृष्टि जायो जोनोम जायो आरो बेनिफ्राय बिनि गेजेराव बेजों जोनोम जाफानायाबो जेनेबा ब्रह्मन जिब जोंथ' ब्रह्मन जिबा मा जायो माजों फैयो बिसोरो जरायुस थारमाने गर्भआव थानानै जोनोम जायो मानसिया गोरबोआव थाना जोनोम जायो मोसा लख्राया गोरबोआव थाना जोनोम जायो सैमायाबो गोरबोआव थाना जोनोम जायो अमा गोरबोआव थाना जोनोम जायो नङा होमबा मैदेराबो गोरबोआव थाना जोनोम बेखौ होनो जरायुस बे गोरबोआव थाना जोनोम जानाय आरो मोनसे दंबायो बे जाहैबाय बे उद्भिदस होननानै बुंदों उद्भिदस माने बे हा बेरगावनानै रज'नाय बे जाबाय बेरगावनासो रज'यो आरो बे मिथिंगायारि माबा प्राकृतिकनि माबा आरो बे बेजोंसो रज'यो बेखायनो मोनथाम लामाजों बे आथुम्ब्रै जिबिया फैयो जों एखे आरो जों बहा दं बे दिनैनि जिथु फोरबो महत जुग आलय बे महत आलय माने बिश्व ब्रह्माण्डआ मोनसे बिराद गिदिर न' बे न'आवनो बे आथुम्ब्रै जिबिया लोगोसे दङ जों दिनै बेयाव लोगोसे थानायावनो बिसोरनियाबो रुंसारि जादों बिसोरनियाबो थैलांदों दंफाङाबो थैलांदों मानसियाबो थैलांदों गासै थैलायनि जिथुनिखि माबा खुंनांगौ दंमोन तर्पन खालामनाय स्मृति तर्पन बिसोरनि थाखायबो बै अकल मात्र जोंनि पुर्बपुरुषआ रुंसारि जालांनायनिल' तर्पन नङा बेयो बे आथुम्ब्रै जिबिबो लोगोसेनो दंफांनिबो बिरबायनायनिबो हा सिङाव थानायबो दै सिङाव थानायनिबो पितृ पुरुषनिनो जोंनि बे श्राद्ध आरो मा श्राद्धआनो जाहैबाय श्रद्धा जों दिनै श्रद्धा जनायदों बोसोराव खेबसे बोसोरिखिया मोनसे श्रद्धा जनाया बेनो जाबाय फोरबो महालय महत जुग आलय महालय बाबानिसिम गोबां बाथ्रा मिथिहोनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय बे समाव जों गोबां बाथ्राखौ मिथिनो मोनबाय जे महालया ब्रह्म धोरोमा महालय बे फोरबोखौ मानि थाखाय जोङो फालिनाय जायो बिनि सायाव जों माखासे बाथ्रा मिथिबाय आरो धोरोमनि बागै माखासे बाथ्रा आथुम्ब्रै जिउ जिबि जों आथुम्ब्रै बबेयाव गोलैयो बिनि सायावबो जों गोबां बाथ्रा मिथिबाय बे समाव जोंखौ दसे सम जोंनि बे ब्रह्म गियान इउटुब चेनेल बा पेजनियाव माखासे बाबाया मोगा मोगि जोंखौ सम दान होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय खुलुमबाय बाबा